दिथागिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो लोगोसे गथायबारि सार्केल इउथ कमिटिनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय खुलुमनायखौ गिबियाव जासिहरबाय। दिनै गथायबारि सार्केल इउथ कमिटिया मोनसे हाबाफारिखौ मावफुंनो आवगायबोदों। बेनो जाहैबाय जोंनि गथायबारि सार्केल कनफारेन्सनि सिङाव थानाय एबा जिसिसिनि सिङाव थानाय माखासे दुखिया सुबुंफोर जायफोरनि न'खराव मावग्रा गैया, गारजेन गैया, जायफ्रा मावरिया जानानै दङ, जायफ्रा रान्दि दुखिया जानानै दङ, नैबेबायदि सुबुंनो नैबे लकडाउननि बोथोराव कभिड-19नि बोथोराव हाबा मावनो मोनै, हाजिरा मुजिरा मोनै बोथोरावहाय फिसा फिसा अनसुंथाइखौ होनो आवगायबोदों आरो बे अनसुंथाइखौ गावनि पार्सनेल फैसाफोरखौ बाहायनानै जाय बिथाङा हेफाजाब हरदों जोंनि गथायबारि सार्केल कनफारेन्सनि ट्रेजारार मिस्टार हृदय कुमार मुसाहारि सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनायखौ दोनबाय। मानोना बिथाङा गावनि जे गोसो जानाय गुबुनखौ गोरिब दुखियाफोरखौ अननो गोसो जानाय बेखौ गथायबारि सार्केल इउथ कमिटिनि गेजेरजों दिनै बिथाङा फोरमायथिनो नाजादों आरो बिथांनि जे गोरिबफोरखौ अननो हास्थायनाय बियो मोगथाङाव नुजाफैदों। बेनिखायनो सारनिसिम हाजासे साबायखर बावनायखौ दोनबाय आरो इयुनाव इन नियार फिउचार बिथांनि जे गोरिबफोर दुखुथियाफोरखौ अननो हास्थायनाय अननाय बिखौ जोङो नुलांगोन आरो इयुनाव जोंनि गथायबारि सार्केल कनफारेन्सनि सिङाव थानाय माखासे दुखिया सुबुंफोरा जे बिथांनिफ्राय बेबायदि दुखुनांथाव बोथोरफोराव हेफाजाब मोनगोन बेखौहाय जोङो फोथायनाय लाखिदों आरो सारनि न'खर, सारनि जिबन, सारनि गासै मिनिस्ट्रिफोराव इसोरा हेफाजाब होदों। जोङो बेखौ जोंनिफ्राय इसोरनियाव जोङो आर'ज गाबदों। बिसेसै दिनै जोङो बे हाबाफारिखौ बिथांनि गेदेर हांख्रायनाय, बिथांनि हेफाजाबजों जोङो मावफुंलांनो थामथिम जाबाय। रायजो राजा आरो गासै जोंनि फोथायारिफोर आरो गासै सुबुंफोरखौ दिनैनि हाबाफारिफोरखौ नायलांनो थाखाय खावलायनाय थाबाय। बयनिसिमबो गोजोन्थों। जोंनो नोङो बिराद बे कर'ना बेमारावहाय मावनो मोनैनि जुनै जोंनो बिराद सुबिदाखौ होबाय नोङो जोंनो। नोंनि अननाया बिराद गोजोननाय जाथों। इसोरनि अननायजों आरो दानो जोंनो होफैबाय मदद। आङो आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय मोनदों। इसोरा बिनि न'खरखौबो मोजाङै दैदेनलांथों। बे रेसनखौ होनायनि थाखाय नोंखौ हामबाय होनो सार। नागिरो अराय फोरबुआ नोंखौ लिंदों अराय फोरबुआ नोंखौ नागिरो अराय फोरबुआ नोंखौ लिंदों अराय फोरबुआ नोंखौ। गिबियावनो आं जाय बिथाङानाखि जोंनो जाग्रा मुवा हरबाय बिथांखौ हामबाय होनदों आरो बिथांनि न'खरखौबो आं हाजासे हामबाय होनदों। बिथांमोननि न'खरजों इसोरा अरायसम थानानै हेफाजाब खालामथों आरो जायनाखि बिथांमोना सार्केल इउथनि दैदेनगिरि बिथांमोना राननानै होफैबाय आं बिथांमोनखौबो हामबाय होनदों। बिथांमोनजोंबो इसोरा अरायसम लोगोसे थानानै हेफाजाब खालामथों।